गसाइगाव फरायसालिमानि बिबुंगोराखौ पाकिस्ताननि मदद होनाय पस्ट होनायनि थाखाय गसाइगाव पुलिसा खाबाय। भारत पाकिस्तान दावहानि समाव पाकिस्ताननि मददाव समाजारि बिजोङाव पस्ट होनानै आसामनि गोबां सुबुङा हमजानाय समावनो बे समाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव फरायसालिमानि सासे इंराजि बिफाननि बिबुंगोरा जयनाल आबिदिनखौ पाकिस्ताननि मददाव समाजारि बिजोङाव पस्ट शेयार खालामनायनि थाखाय गसाइगाव पुलिसा खायो। गसाइगाव फरायसालिमानि बिबुंगोराखौ पाकिस्ताननि मदद होनाय पस्ट होनायनि थाखाय गसाइगाव पुलिसा खाबाय। भारत पाकिस्तान दावहानि समाव पाकिस्ताननि मददाव समाजारि बिजोङाव पस्ट होनानै आसामनि गोबां सुबुङा हमजानाय समावनो बे समाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव फरायसालिमानि सासे इंराजि बिफाननि बिबुंगोरा जयनाल आबिदिनखौ पाकिस्ताननि मददाव समाजारि बिजोङाव पस्ट शेयार खालामनायनि थाखाय गसाइगाव पुलिसा खायो। क'क्राझारनि CITआव सोलोंथाइ लानो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे फोसावथाय। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार CITआव सोलोंसाफोरनि मुं थिसननायनि थाखाय एन्ट्रेन्स आनजादा खुंजानो थांगासिनो। BTSनि राजथावनि नोगोर क'क्राझाराव थानाय मिरु सोलोंथाइ फसंथान सेन्ट्रेल इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजियाव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गुबुन गुबुन आयदायाव फरायसाफोरनि मुं थिसननायनि एन्ट्रेन्स एग्जामिनेशननि थाखाय अनलाइन आर'ज गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दं आरो फैगौ 31 मेआव जोबथा जागोन। डिप्ल'मा आन्डार ग्रेजुवेट पस्ट ग्रेजुवेटनि थाखाय एन्ट्रेन्स आनजादा 8 जुनाव खुंजागोन आरो PhD नि थाखाय 15 जुनाव एन्ट्रेन्स आनजादखौ खुंनाय जागोन। CIT क'क्राझाराव नोंथांमोनहा गुबुन गुबुन गोबां आयदाफोर जेरै डिप्ल'मा कर्सआव सिभिल इन्जिनियारिं, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिं, फुड प्रसेसिं टेक्न'लजि, कन्ट्रोल एन्ड इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिं, एनिमेशन एन्ड माल्टिमिडिया टेक्न'लजि आयदायाव सोलोंथाइ लानो हागोन। बेचलर अफ टेक्न'लजि कर्सआव सिभिल इन्जिनियारिं, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिं, फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिं आयदायाव सोलोंथाइ लानो हागोन। बेचलर अफ डिजाइनिं कर्सआव माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइन आयदायाव सोलोंथाइ लानो हागोन। मास्टार अफ टेक्न'लजियाव वाटार रिसर्च एन्ड हाइड्रलिक इन्जिनियारिं, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि, ग्रीन एनार्जि टेक्न'लजि आयदानि सोलोंथाइ लानो हागोन। मास्टार अफ डिजाइनिं कर्सआव माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइननि सोलोंथाइ लानो हागोन। लोगोसे सिभिल इन्जिनियारिं, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिं, फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि, इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिं, मेकानिकेल इन्जिनियारिं, फिजिक्स, मेथामेटिक्स, केमिस्ट्रि, हिउमेनिटिज एन्ड ससियेल साइन्स आयदायाव PhD डिग्री लानो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो क'क्राझारनि CITआव गोजौ आरो गुन गोनां सोलोंथाइ लानो थाखाय गोजौआव मख'नाय अक्ट'नि गेजेराव अनलाइन आर'ज खालामदो आरो थिखानाय अक्ट'आव एन्ट्रेन्स आनजादाव जिरायदो आरो मुं थिसनदो। बांसिनै रोखायै मिन्थिनो थाखाय नोंथांमोनहा 9365031406 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।